खुलुमबाय। आङो बि फोरमाय धेमाजि डिस्ट्रिक्ट बारग' एनडिएफबि दिनै गासै निउस चेनेल बा जोंनि बर' जिथुनाखि मिडिया नोंथांमोनखौ आं बेहाय लिंहरनायनि उद्देश्य दङ। जाय उद्देश्यखौ लानानै आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेहाय दान्दिसे जिरायनाय जादों। जोंनि धेमाजि जिल्ला एक्स एनडिएफबि निफ्राय लानानै धेमाजि जिल्ला मुंख्लं नखरनिसिम जोंनिफ्राय दाबि खालामहरनो नागिरदों जे थांनाय जोङो नुबोबाय थादों, थांनाय जिथुनाखि 27 जानुवारियाव मुंख्लंफोरनो जे पेकेज होदों, बे पेकेज होनायाव गासै 201 जननो होनाय जोङो नुदों बा जों खोनादों बा जोङो खुदै जोङो मिथियो। बेहाय जोंनि धेमाजि जिल्लानिफ्रायबो सासेबो गोलैनाय जायाखै। मुंख्लं जिथुनाखि नखरफोर दङ धेमाजि डिस्ट्रिक्टआव, मुंख्लं नखरफोरा गासै जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्ट हिसाबै 29 जन मुंख्लंफोर नखर दङ। बिनि गेजेरावबो थांनाय जिथुनाखि 27 जानुवारियाव होनायाव 201 जन होनायाव दिनै धेमाजि डिस्ट्रिक्टआव सासेबो गोलैनाय जायाखै। आरो दा जिथुनाखि जों खोनानो मोनबावदों आरो जों मिथिना मोनदों, फैगौ दिनावहाय 400 जननि होबावनो गोनां जिथुनाखि घोषणा होदों बा जोंनो होगोन होननानै जों मिथिना मोनदों। बेहायबो धेमाजि डिस्ट्रिक्टआ निल जागोन नामा आंहा बेहाय सन्देह दं। बेखायनो आं गुरै खावलायहरदों, जाय बे साबजेक्टखौ बे आयदाखौ मावनो थाखाय जोंहा बिबान होनाय दङ मानगोनां जोंहा फेरेंगा सारखौ आं गुरै खावलायहरदों। धेमाजि डिस्ट्रिक्टनि बारग' एनडिएफबि जानानै मुंख्लंफोरनि नखरनि जानानै आङो गुरै खावलायहरदों जाहाथे धेमाजि डिस्ट्रिक्टनि मुंख्लं नखरफोरनोबो बै खामानिखौ मावना होयो। बेखौ आङो सारनिसिम खावलायहरदों। नङाबा बिनि फिथाइया धेमाजि जिल्ला हिसाबै जों सानसे समावहाय राजा लामायाव ओंखारनांगौ बाध्य जानो हागौ। दा बेनि दायनिगिरिया जों जानाय नङा बा मुंख्लं नखरा जानाय नङा। मानोना नोंथांमोननि सायावनो दिनै भरसा खालामनानै दङ साफ्रोमबो मुंख्लं नखरफोरा। बेखायनो जाफोर नोंथांमोननि एंगेलजों मावनो लानाय बा हाबाफारिफोर दङ, जाहाथे धेमाजि डिस्ट्रिक्टखौबो सिन्था धारना खालामलायनायनि गेजेरजों बा खालामनायनि गेजेरजों आरो जि मोननांगौ जा अधिकार दं मुंख्लं नखरा, बे अधिकारखौ नेक्स्टनि हाबाफारिफोरावहाय जाहाथे धेमाजि डिस्ट्रिक्टखौ लांफायो आरो लांफानायनि गेजेरजों जाहाथे बिथांमोननि जि दान होनाय बा अबदान, बे अबदाननि बिनिमयाव बिथांमोननि नखरा सुख सान्ति फैयो। बेखिनिखौ आङो धेमाजि जिल्ला एक्स एनडिएफबि नि बारग' सोद्रोमा जानानै आं बेखौ दाबि खालामदों आरो गोख्रों आङो मुंख्लं नखरफोरखौ लानानै दिनैहाय बेहाय प्रेस मिट होनो गोनां बाध्य जादों।